जों फैनो माने नाव सन रालाय दङ सन फारानो सन खावो अ सनो नक्तामा खाय सनो जोरो नरो फालो फालो बोसोर खाय फाल इरको जों 300 टाका फालो कायसादे 300 ना कायनि कायनिको 300 कायनि 300 कायसा 300 150 ओवरऑल नक्ते लाङि दे फाल ना फाइला ओ वाइसा फाइला फाइबो वानसार फाइला फैना बोसोर नक सप्ताह कय बार खाय फालमान सप्ताह मनका जों 20 बारको फामागो 20 बार असनो न बरनि राय जों खलानि रायतुमनि खलानि ना जों पाता हापुनि पाता हापुनि अ पातालाय सरखार फरेस्टार बोसोर खायरे जाक जरना मनका जरके कियो आस्ति कानि कि नय कानि का जे बक पातार माने परिगो नग ननै बुमतै जागाना तहसिल सबै रेजिस्टार देखायगा खैदे याखो अबै खायना बाय फरेस्टार नन सारिसा साया ना ला ताबो जे नग नग माने अबै खैयै ननि पारानि बुमरलाय तामा ये पार मनका जों माने बास्कर पारा माने मने मको असबाद रेगा 7 वार पारा अंखाफलि 7 वार पारा लाई इरो ननि ब्लॉक लाई बोजा कलाई ब्लॉक माने रिस्टमक ब्लॉक एसडीएम हला एसडीएम माने बिलोनिया एसडीएम बिलोनिया सब डिवीजन साउथ डिस्ट्रिक्ट लाइने ताबो अबहाय खै नगजे सन फालै चालायो अनेक कष्ट खै नक चले लाई तो ननि नक लाई बर जे नकरा माने बास्कर पारा न बसे चाल याबले नग अबहाय खै फुङो फायै रावै नकता सारिगो आरो थाङो सारिगो न'आव थाङो सालो कय बान रामान रामनिलाय जों माने 6-7 बार रामागो अ खाख्रेसै माने 20 बारखौ खामागो माइ रगलाय बरफ चालाय न माइ नुगो थां जायगो नगो थाङै जावा निनि चाराय रगलाय कय जन थाङो चाराय माने आनि चाराय राबाव तो 2 लाख एकसो कोटी रुपया निनि बुमं खायतो आनि बुमं मानिगन तमा त्रिपुरा इरो जे नंने इरो असेंबली नंने इरो नक सरकारि नक अबहाय रगलाय नक माया दे नने पारा रो लामा रो कारेन्ट रो